जोङो बे रन्जित देखा होननाय सासे सबिनिस एसामिस बियो माने गरा असमिया माने जोंनि बर'फोरनि हिंसाखुरिया सुथुर बियो बर'नि सोरबा गिदिर मानसि दंब्ला गेदेमा मानसि दंब्ला बिसोरखौ सैज्य खालामनो हाया माने गावसोरनि देरसिन साननानै बिसोर जोंखौ सब समाय गावसोरनि आथिं सिङाव दोननो नागिरग्रा बे रन्जित देखा बिसोरो दा जेब्ला बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बिनि नामाव दिल्लीयाव खैलास कल'नियाव लामा बेखेवो हम मिनिस्टार माने अमित शाहआ ओमफ्राय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनिनो मुर्ति बानायो बेखेवो बे दिनखालिनो ओरैबायदि गाज्रि जोंखौ लैया फानानै बे माने माबायाव टुइट खालामना होबाय रन्जित देखाया फेसबुक पेजाव जे बर'फ्रालायनो सासे उग्रबादि बिराद बमा बारुद गुलि बारुदजों मानसि बुथारदों सिगिस' खालामदों बयखौबो माने अयथासार खालामदों बेबायदि मानसिनो दिनै मानो एथ' गिदिर सनमान बिलाइ ओरैनानै बे लिरदों रन्जित देखाया दा जों बेखौ अबहा जादों आरोखि जाय बड'फाखौ जों बर'फ्रानो दिनै गनायना लाबाय गावनि बिफा बर'फा होननानै बुंना लाबाय बिनि आदर्शजों जों दिनै बयबो सोलियो दिनै बेखौनो जों दिनै लामा दिन्थिग्रा बर'नि आइकन जों बेखौ जों सानना लायो जोंनि फिलसफार बे बर' जाथिनि दा दिनै बे बर' जाथिनि बिफाखौ जुदि बुंनो हानाया बे देरसिन आरो एफा गिदिर क्राइम बा थानांगौ बेथ' बिराद गिदिर क्राइम बे बिराद गिदिर दायनिगिरि बे दा जोंथ' बेखौ गोरलै जानो हाया बेनिखायनो जोङो लगे लगे जोङो बिदिनो बेखौ प्रटेस्ट खालामनानै जोङो बिनि माने मेम'रेन्डामबो जों होखांबाय बेखौ इमिडियेट एरेस्ट खालामनांगौ होननानै बनसु होबाय दुर्गादी सरक सामर्ज होबाय ओमफ्राय आबसुआबो होनाय जाबाय क'क्राझार थानायाव होदों फार्स्ट आरसन होदों क'क्राझार थानायाव होनाय जाबाय बिनि नेक्स्ट डेआव जों होनाय जाबाय आरो उदालगुरियाव होनाय जाबाय आरो दाखालि बाक्सायाव होनाय जाबाय आरो जों होबावगोन बेखौ जों अकल पुलिसनो जोङो होनानै थानाय नङा दा जों नुदों पुलिसा हयथ' बेखौ हमनाय नङा जानो हागौ माने मानो हमा बिनि खारना जाहैबाय दिनै रन्जित देखाखौ माने हमोब्ला प्रमद बर'मोनहा सेकेन्डबो नाङा गोसो जाब्लासो इमिडियेटनो हमनानै बेखौ जेलाव जोबनो हायो आरो बेयो माने ट्राइबेल एट्रसिटि एक्टआव गोलैयो ट्राइबेलखौ लैजा फोनांनाय ट्राइबेलखौ असनमान खालामनाय ट्राइबेलनि जायनाखि सनमाननि बेक्ति बिफा बर'नि बिफा बेखौनो एफा लैजा फोनांनाय बाथ्रा बुंनाय बिनि माने क्राइमा बिराद गिदिर बियो दा गथिखे बे क्राइमाव बे नन बेलेबल सेक्सनाव बे एरेस्ट जानांगौ बे जेल जानांगौ खिन्थु बेखौ खालामाखै दिनै प्रमद बर'मोनहा खालामाखै जेबो खालामाखै जों दाखालि बिनि रिएक्सनाव आरोबाव जोङो रन्जित देखानि फुथ्लाबो जों सावनाय जाबाय सावबाय आरो जों खबर लागासिनो दं बिनि सायाव माने एक्सन लायाखै माने एरेस्ट खालामाखै जों बेखौ बुंगासिनो दं आरो जों आरोबाव बेखौ जोङो पुलिसनि एफआइआर होबानो गुबुन गुबुन कर्टफ्राव जों होगोन गुबुन कर्टफ्राव होगोन कर्टआव होयोबा केसा जागोन केस जानानै बे केसाव फैबाय थानांगोन बे माने बिनि सायाव मा बिसार जायो कर्टआ बेखौ थि खालामगोन दा जों माने ओरैबायदि जों दुखु मोनो दिनै बड'फाखौ लानानै मानसिफ्रा बुंबाय थायो बड'फा होनबाय थायो जों बड'फानि फिलसफिजों सोलियो होनबाय थायो बड'फा जों थोलांदों होननानै दुगा बिखा दुबस्रां खालामना बुंबाय थायो जोंहा दिफेन बर'मोन बुंनो थांब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर'मोनहा सानफ्रोमबो बड'फा होनबाय थायो दिनै बे बड'फा होनबाय थाग्रा मानसिया दिनै बड'फानि बे अलखद टाइमाव बड'फाखौ जे एथ' गाज्रि माने बाथ्रा बुंबाय बड'फाखौ जे एथ' लैजा फोनांबाय बर' जाथिखौ लैजा फोनांबाय बे खेथ्रआव दिनै सिरि मानो सिरि मानो फंसे बुंनो हादिया बिसोरलाय मा जादों फराय बिसोरलाय दा दिनै बिटिसि सरकाराबो बुंनो हाया दा दिनै माने दिफेन बर'बो बुंनो हाया आरो दिफेन बर'खौ बुंथारनांगौ एखेबारे नोङो जिथु बड'फा माने लानानै थांनाय मासि प्रेसिडेन्टशिप बे प्रेसिडेन्टशिपआव नों फैबाय दिनै नोंबो सासे दिनै एबसुट प्रेसिडेन्ट अब्ला नोंनि माने मासियाव जिरायनानै थांनाय बड'फाखौ दिनै नों मानो सनमान होआखै नों मारै सनमाननाय जाखो नों बड'फा बोरै बुंगासिनो दं नालाय नोंथ' बड'फा होनना समायथारा नों बिदिबाथ' नोंनि बड'फाखौ दिनै लैजा फोनांबाय बड'फाखौ बिराद गाज्रि माने आतंकबादि होनबाय उग्रपन्थी होनबाय उग्रबादि बमाजों गुलि बारुदजों मानसि बुथारदों सिगिस' खालामदों समाजाव माने माबा कमिउनेल माने माबा लाबोदों दा बिदि बुंनायनि उनावबो दिनै दिफेन बर'मोनहा सिरि थादों मानो थाखो अब्ला नों बेसेबां बड'फाखौ मोजां मोनो बड'फानि प्रिन्सिपाल बड'फानि फिलसफिजों नों बेसेबां दैदेनजायो दिनै बेनोथ' कुइसन जाबाय दा नोंना बोरो नों बारो होनबालाय मानो जे बुङाखै दा जों आसरित आरोखि दा ओंखायनो जों दिनै माने दिफेन बर'मोननि जायनाखि रल जों बेखौ मुगैयो निन्दा खालामो जेब्ला जाथिया खैफोद जायो बिसोर एब्रेनानै थायो जाथि खैफोद जानाय समाव फंसे खोथासो बुङा सा ओरैनो बड'फा होननानै गिदिंबाय थायो बुंबाय थायो खिन्थु जेब्ला बड'फा खैफोद जायो जेबो खोथा बुङा बर' जाथिजों गिदिर खोथा बुङो दिनै जेब्ला बर' जाथिया खैफोद जायो दिनै फंसे खोथा बुङा बेबायदि मानसि बिसोरो जों बेखौ निन्दा खालामो जों मुगैयो
आरो रायजो राजाफोरखौ जों खावलायो रायजो राजाफ्रा दिनै बेबायदि अलखद टाइमाव दिनै सोर नेता माबायदि सोर नेता मोजां सोर नेता गाज्रि सोरबादि नेता जाथिखौ दैदेनगासिनो दं माबोरै मा रोखोमै बेखौ जोंखौ दिनै स्टाडि खालामनाय जाबाय रायजोफोरखौ जों बेखौनो बयखौबो सांग्रां जानो खावलायहरो।